Bolaram Brahma, Block Advisor, di harus kami dari poin ini. साबायखर दिनै मोनसे समनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा BSF उनाव आरो NDFB माहारिनि हारिनि उदांस्रिनि दावहायाव बावसोमनानै गावनि जिउखौ नेहाथ खालामनानै दिनै बिथांमोना त्याग खालामलांबाय सुप्रिम मोनसे बावसोमनाय बिथांमोना खालामबाय बिथांमोनखौ गोसोखांनो आसामाव मुंख्लं फालिनाय जादों आरो देग्लायनि जिथुनिखि मुंख्लं फालिथाय बियो 34थि बेखौ जों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव सिसिबाइनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो NDB फेक्सननि ज' जानानै खालामनाय जादों आरो दिनै बे खामानिया जोंहा सोलिफुबाय थादों दा बाथ्राया बेल'नो जे जों दिनै बे मुंख्लं सानखौ एकर्डनि सिगाङावबो खालामदोंमोन एकर्डनि उनावबो खालामदों आरो जेब्लासिमहालागै जोंनि जों बे हारिया थागोन NDBफ्रा थागोन जुग जुग बिथांमोननि जि हारिनो जि बिहोमा होबाय जि सेक्रिफाइस जायनि थाखाय दिनै हारिया दिनै गोहो गोरा खर' दैखांनानै थानो हादों बेबायदि बिर जोहोलाव मुंख्लंफोरखौ जों दिनै गोसोखांदों बेजों लोगोसे बे गोलाव सोमावसारनायनि गेजेराव बर'फोरनि दिनै सोरबा रायजो राजाफ्राबो सोरबा जोंखौ मदद खालामग्रा बिथांमोनाबो दिनै मुंख्लं जाफादों जों बिथांमोनखौ गासैखौबो मुंख्लं होननानै जों गनायथि मोनदों आरो दा एकर्डनि उनाव दा बिथांमोना जेरैबायदि सुबिदा मोननांगौमोन दिनै जों मुंख्लंफोरखौ गनायथि होनो हानांगौमोन दासिम होनो हानाय जायाखै जोंहा बेवहाय दुखु मोननाय दङ आरो जेरैखि जाया जोङो दिनै मुंख्लं होननानै एप्रुभ खालामहोनो सेस्था खालामदों दिनैसिम बे सरकारा सोलिबाय थानाय सरकारा मुंख्लंफोरखौ एप्रुभ खालामाखै बेखौ जों खालामहोनायनि खामानिखौ जों मावनांगोन जोङो दुखुनांथाव बाथ्रायानो बेनो बर'नि उदांस्रिनि दावहायाव जि सोमावसारबाय
जि मोनसे त्याग खालामबाय एकर्डनि उनावबो आरोबाव फिन जोङो दिनै जों दिनै बिट्रे खालामनांदों दिनै डेमनस्ट्रेट खालामनांदों जों दिनै मोन्थाइखौ बिफिननांदों बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो दिनै बेखौ दिनै जों जेरैखि जाया खालामहोनो सेस्था खालामदों दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ खालामा जानो हागौ दिल्ली गभर्नमेन्टजों जों सावरायबाय थादों दिल्लीयाव जों थांबाय थागोन मेम'रेन्डाम होनानै जों दोनदों जोंहा दिनै एकर्डआव इमप्लिमेन्टेसन जाथारनांगोन बेफोरखौ बिथा खालामनानै जों खामानि मावगासिनो दं मुंख्लंफोरनि नामाव खुनु मोनसे दिनै बिथांमोना इनिसिएटिभ लायाखै दिनै एप्रुभखौनो खालामाखै जोंनि मिथिनायाव जोंनि मोन्दांथियाव एसेमब्लिफ्राव दिनै पुटआप खालामदोंमोन अपोजिसन पार्टिफ्रा बिथांमोना 2624 जननि मोनसे लिस्ट होबाय बे 2624 जन लिस्टआ दिनै मोनसे समनि BPF हान्जाया 1986 निफ्राय 2003 सिम बे गोलाव सम आन्दोलन गेजेराव मुंख्लं जानाय सोरबा दिनै VFनो BLTनो आरो बेबायदिनो माखासे मुंफोरखौ बिथांमोना एप्रुभ खालामनानै खालामनाय लिस्टखौ बिथांमोना एसेमब्लियाव बुंदों बे एसेमब्लियाव दिनै एप्रुभ जानाय लिस्टआव NDPनिया दिनै जों सासेबो नुनो मोनाखै आरो बे बोरै जाखो जों दिनै सानस'नानै मोनाखै बेखौ मिथिनानै जोंहा मोनसे सन्देह जाबाय जे एकर्डआव दंमोन माने एकर्डआव दंब्लाबो NDPनि सोमावसारनायनि बा गोलाव सम मोनसे हाथियारजों सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय दिनै सिभिलियन आरो NDPनि सोद्रोमाफ्रा मोनगोन ना मोनला दा बेहा जोंहा सोंथि मोनसे फैनानै दं आरो बेखौ जोङो मोनहोनांगोन आरो बेखौ खालामना होआब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गिदिर जेंना फैगोन दिनै सान्तिनि खोथा बुंदों बिथांमोना बे सान्तिया असान्तिनि परिबेसाव दिनै फैगोन जोंनि जेब्ला जों NDPनि बाथ्रा बुंगोन एकर्डनि उनाव जों खुनु दिना NDPआ सान्ति थानो मोनाखै जोंखौ मददगिरि जोंखौ जोंनि सिम्पेटाइजारफ्रा सान्ति थानो मोनाखै आरो दिनै एकर्डआ मोनसेनि उनाव मोनसे फोरमान होबोबाय थादों बे एकर्डआ दिनै जोंनि हारिनि बेरेखा जोंनि माने मोनखानाय जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपनि बेरेखा दिनै जाबोबाय थादों सरकारा दिनै इम्पज खालामगासिनो दं मोनसेनि उनाव मोनसे दिनै मोनसे 6 सिड्युल मोनसे टेरिटरिनि सिङाव जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ बेखौबो दिनै डिनाय खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ गासैबो खामानिखौ दिनै नटिफिकेसन मोनसेनि उनाव मोनसे होयै जोंनि जि मोनसे 6 सिड्युलनि मोनथाय जोंनि अधिकार ट्राइबेल माहारिफोरनि अधिकार बेखौ जों फोजोबलांगासिनो दं आरो बे जायोबा जोङो बेखौ गिनाय मोनसे फैदों जे मोनसे आरोबाव बेबादि सिटुएसना जोंखौ आरोबाव गोदानै सोमावसारनायनि मोनसे फोथाराव नाहरफिनसिगोन नामा जोंखौ थिनहरफिनसिगोन नामा बेबायदि मोनसे सोंथि फैदों आरो दिनै जों बुंखादों NDPनि क्ल'जआव थानाय मोनसेबो जेबो जायाखै केडारफोरखौ एप्रुभ खालामाखै दिनै आरो माखासेफ्रा दिनै भेरिफिकेसन फैयाबासिनो दिनै दंबाय थायो दा बेखौनो जुदि खालामाखैब्ला जोंना एकर्डआव थानाय दिनै मार्टियार्सफोरनो मोननांगौनि बाथ्रा दं दिनै थाखानाय स्किमफोरनि गेजेरजों NDPखौ रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा दङ दिनै गभर्नमेन्ट जब मोननायनि बाथ्रा दं स्पेसियेल रिक्रुटमेन्ट खालामनानै बर' इयुथफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनानै जब होनायनि बाथ्रा दं दिनै बेफोर मोनसेबो जेबो जाफुङाखै बेनिखायनो आङो सानदों दिनै बेबादि थासारिया दिनै मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव आलादा मोनसे सोमावसारनायनि फोथाराव दिनै थिनहरफिननाय जादों केबिनेट मिनिस्टार